खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 अक्ट'बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुना गुबुना हिन जागोन। गोजौ फारसे दावगालांनायाव जेंना नुजागोन। वृष राशि, समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। गावनि मोजां हाबा मावनायनि थाखाय अनसायजागोन। मिथुन राशि, नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। कर्कट राशि, गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जागोन। सिंह राशि, नोंथांनि आरजिना लानाय धोन दौलदआ जोबस्रांगोन। असान्थियैनो साना बारलांगोन। कन्या राशि, नोंथांनि आद्रा जानानै थानाय खामानिफोरा जाफुंगोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। तुला राशि, नोंथांनि गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। गोसोआ रंजाखांगोन। वृश्चिक राशि, देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन। सावस्रिखौ जौगानाय मोनगोन। धनु राशि, लामा हान्थिनायाव गेदेर खैफोदजों मोगा मोगि जानो नांगोन। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। मकर राशि, नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जागोन। गोजौ फारसे जौगालांनो हागोन। कुम्भ राशि, गोबावनिफ्रायनो हास्थायनाय मुवाखौ मोनफुंगोन। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मीन राशि, माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिगोन। सोमोन्दो नागारलायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।